खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि रौता बरजाराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय। अर खामनायनि जाहोनाव लाख लाख रांनि सम्पति खहा जायो। उदालगुरि जिल्लानि रौता बरजारनि वीरेन्द्रनगर आश्रमनि साखाथियाव गिख्रंथाव अर खामदों। जाथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरा अर खामनायनि खौरां लानो थाखाय अर खोमोरग्रा हान्जाखौ फन खालामदोंमोन। खौरां लानो थाखाय अर खोमोरग्रा हान्जाखौ फन खालामनायनि उनाव हान्जाया जाथायथिलियाव गोबाव समनि उनावसो सहैयो। उनाव जायगानि सुबुंफोरनि हेफाजाबजों अर खोमोरग्रा हान्जाया अरखौ खोमोरनो हायो। मख'नो गोनांदि बरजाराव थानाय वीरेन्द्रनगर आश्रमनि मोसौ मैसोनि थाखाय थिनानै दोननाय माइ जिगाबा खामजोबो। जाथायनि सायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आसामनि केबिनेट मन्त्रि चरण बर' बिथाङा। दुलाराय आसामनि सा 818 लाइमोन लिरगिरिफ्रा युवा लेखक सन्मान बान्थानि थाखाय सायख'जाबाय। असमिया, बर', मिसिं, कार्बि, नेपालि आरो आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल रावफोरनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गाहायनि गासै सा 818 लाइमोन लिरगिरिफोरखौ लाइमोन लिरगिरिनि बान्थानि थाखाय सायख'नाय जादों। बे सन्मानखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरनो 25,000 रांनि नोगोद बान्था रांखौ होनाय जागोन आरो बेखौ 24 दिसेम्बर खालारखालि बेलासि 4 रिंगायाव खानापारायाव खुंफुंनाय बिजाब मेलायाव गथायनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लाइमोनफोर लिरगिरिफोरनि गेजेराव जिंकिरि बर'आबो सायख'जादों होनना मिथिमोनदों। जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि केसनि बिजिरनायनि हाबाफारिया दिनैनिफ्राय कामरुप मेट्रपलिटान जिल्ला आरो सतरा बिजिरसालिनि बिजिरसालियाव जागायबाय। फारसेथिं बे केसनि गुबै दायनिगिरि अमृत प्रभा महन्तआ मोनसे गोनांथार थिरांथा लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि अमृत प्रभा महन्तआ बिजिरसालियाव गावनि जानानै गसंनो थाखाय सासे प्राइभेट उकिल थिसनदों। गागि उकिल गेब्रिएल साहुआ दायनिगिरि अमृत प्रभा महन्तनि जानानै बिजिरसालियाव गसर थिसनगोन। मानोना बे केसाव बुथारनाय बायदि गोब्राब दाय दं, बेनिखायनो अनुमान खालामनाय जादोंदि अमृत प्रभा महन्तआ गावनि रैखाथिखौ गोख्रों खालामनो थाखाय गुबुन सासे उकिल थिसननाय जादों। दिनैनि हियारिंनि समाव बाक्सा आरो हाफ्लं जोबथेसालियाव जोबजानानै थानाय दायनिगिरिफोरखौ भार्चुएल राहाजों बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जागोन। गुबुन सा 6 दायनिगिरिफोर फारियै श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्ग, शेखर ज्योति गोस्वामी आरो जुबिननि सानै बडिगार्डफोरनि जानानै उकिल ध्रुवज्योति दासआ नुजाथिगोन होनना सुलुङाव फोरमायदों। रबिबारखालि एबा मैया दुबाइनि ICC एकाडेमि फोथाराव पाकिस्ताना भारतखौ 191 रानजों फेजेननानै नैथि खेबनि थाखाय हौवाफोरनि अंडर-19 बुहुम कापखौ देरहानो हादों। 2012 मायथाइयाव भारतजों ट्रफी राननायनि उनाव बेयो पाकिस्ताननि नैथि बिमुं। पाकिस्ताननि टीमनि जानानै शाहरुख मिन्हासआ 172 रान बुनानै मोनसे जारिमिन सोरजिदों। बलिं खालामनायाव आली राजाया पाकिस्तानी जानानै 4 विकेट लादोंमोन आरो बिथांखौ भारतनि बेरेखायै बयनिख्रुइबो जाफुंसार बलार होनना गनायनाय जादों, जाय बिथांमोननि बयनिख्रुइबो गोब्राबसिन बेरेखा हानजा। भारतआ फाइनालाव जेनो। जोबथा मेचआव भारतआ टस देरहादोंमोन आरो सिगां बलिं खालामनो सायख'दोंमोन। जिखियानो जाया मानो जागायजेननायनिफ्रायनो पाकिस्तानी बेट्समेनआ गोख्रोङै गेलेदोंमोन, जेराव शाहरुख मिन्हासआ 113 बलाव 172 रान बुदोंमोन। गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बयबो थियारि जानानै दं। खायसेफोरा गोदान बोसोरखौ बरायनायखौ जागायदों। फैगौ बोसोर 2026आव हादोरनि लाख लाख LPG गेस बाहायगिरिफोरा मोजां खौरां मोनगोन। पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस रेगुलेटरि बर्डआ सिगाङावनो खाजोना खमायनायनि बाथ्रा फोसावदों। 1 जानुवारि 2026 खालारनिफ्राय CNG आरो नखरारि पाइपनि मिथिंगायारि गेसनि बेसेना मोनफ्रोमबो इउनिटआव 2 आरो 3 रां खमायगोन। मख'नो गोनांदि पेट्रलियाम आरो मिथिंगायारि गेस रेगुलेटरि बर्डनि सोद्रोमा एके तिवारी बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला गोदान मावनांगौ दाथाया हान्थामेला खोन्दोजों लोगोसे नखरारि ओंखाम संग्रा गेसखौबो थोंजोङै खम बेसेनावनो मुलाम्फा होगोन। आरो बिथाङा बुंबावो, सिगाङाव गेसनि बेसेनखौ 3 गुबुन गुबुन जानथायनि सायाव बिथा खालामनानै थि खालामनाय जायोमोन, नाथाय दा बिदि नंलिया। गोदान खान्थिनि सिङाव जन 1 नि बेसेनखौ 54 रांसिम गनायथाव खालामनाय जादों। गावारि गारि आरो टेक्सि सालायगिरिफ्रा मुलाम्फा जागोनल' नङा, नखरफोरनि थाखाय पाइपनि गेसनि बेसेनाबो खमायगोन।
बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुमा आरो दिहिरा निकासि गुदि थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे निकासि दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 40थि बोसोरारि जथुमाखौ माइनाव होथार निकासियाव खुंफुंनाय सावरायमेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा लोगोसे गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जोबनानै थांबाय। बे समाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि आरो आसाम पुलिस कनस्टेबलाव जब मावबाय थानाय रिंकी ब्रह्मआ गोदानै आसाम पुलिसाव फिन आरोबाव भेकेन्सि फैबावनायखौ लानानै माखासे गोनांथार बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा इउट्युबनि गेजेरजों लाइभ फैनानै जेराव साननैसो सिगाङाव गावनि इउट्युब चेनेलनि गेजेरजों रिंकी ब्रह्मआ बुंनाय बायदिब्ला फिन गावबो एसआई एबा साब इन्सपेक्टराव एप्लाइ खालामगोन आरो बेनो बिथांनि जोबथा आसाम पुलिस थामहिनबा एसआईआव एप्लाइ खालामनाय जागोन। बेनि अनगायैबो बिथांजोआ आसाम पुलिसाव जब मावनो गोसो गुदुं लाइमोनफोर एबा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायफोरा केरियारनि बिथिङाव गोसो होगासिनो दं बिथांमोनखौ लानानै सुंद'यै लाइभनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायथिदों। नोंथांमोना रिंकी ब्रह्मनि इउट्युब चेनेलाव थांनानै एबा भिजिट खालामनानै नायहैनो हागोन। बिथांजोआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।